Good morning लोगोफोर नै दिनैहाय मोखां एरि सुखांनानै ओंखाम ओंख्रि संनायनि आराम्भ खालामलायबाय आरोना लोगोफोर आङो नै बेयावहाय सबाय ओंख्रि रुगासिनो दङ इनिफ्राय नै बिथिंजाय ओंखामा मोनबाय आरोना आंना ओमफ्राय एसे नोंथांमोननिसिमबो भिडिअ खालामनानै नुजानोसैलाय होननानै सानलायबाय आरोना दिनैहाय लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ आं मा संनानै जानाय जायो दायो सबाय ओंख्रि रुग्रोबाय आरोना लोगोफोर आङो Mommy, good morning. Good morning. खारलांफिनबायसो कुन्दुलि खानोसै लोगोफोर नै दाना कुन्दुलि खानि नै कुन्दुलि फिथाइया जाना नों मा एसेखौनो एसे दाय मोनलाबायोब्रा बोराय मानसि नै कुन्दुलिया रिदि रिदां नुगोना नुवाखैथाय नै फिथाइया बिराद थाइखायो जाना कुन्दुलिया गिदिर गिदिर जा थबगांनो भाजा एवना जानो खानोसैलाय मा मा जाखो मामि हा कुन्दुलि जिरायथ' महानिमखौ खानसै आं एवजानो बिजौखौसो खानांगोन नामाथाय दालाय बारायनायनि दिनैसो गोजौ गोजौद्राय जाबायना सजनाया जोंना एकदम प्लाग्ला जालांखाबाय सजनाया जाना बिबार लादों फिथाइ थागोन ना थायाथाय बारजेननायसो नै कुन्दुलिखौ खाखांनानै लाबोबाय इनिफ्राय नै माबाया महानिमबो एवनानै जागोन दिनैहाय इनिफ्राय सबायाबो रुइबाय नै आंना दिनै लोगोफोर मिरामिससो जागोन दे गोथावनो गथ'फ्रा आंना ना बेदर नांलायथारा सबाय ओंख्रिबाथाय बेनिखायनो आंबो गथ'फोरजों मिरामिस जाफानोसै गोथाव जाथारनोसै सबाय ओंख्रिजों कुन्दुलि फ्राय एवना होनोसै कुन्दुलिखौबो जायो बिसोरो गोथावनो गथ'फोरा सबायखौ साना होनोसै रुइबाय सबाय ओंख्रिया मोनबाय नै आंनिया दाना तेजपात बिलाइबो होदों आङो नै जाबाय इनिफ्राय नै बिथिंजाय नै कुन्दुलि एवगासिनो दङ जि स्रेम होनदों दासो हरदों नालाय आङो मा इसुर नै नायलाय साखिग्राया आरोबावनो आरो नांबावगौ फै संख्रि नांगोन ना नाङाखै नांबाय बरिया जादों ना जायाखै याम्मी जाखादों गोथाव दे आरो साखिग्राथारहाय जाना मामिया नै आरो नांबावथारगौसोनो साखिनो आयौ बे जाबावासो थैगोनहाय गथ'जों बुरजासो नांबावगौ जाबाय एबार नाजाव गुदुंहाय नेयाव हम बिदि गुदुं गोलैगोन बोरैबा महानिम बिलाइ एवदों आङो नै जानो गोथावथार मोनो आंहा मोदोमलायो जानोसै दानिया लोगोफोर ओंखामखौ मिरामिस गोथावनो सबाय ओंख्रि इनिफ्राय नै कुन्दुलि भाजि रानिमोनहा जाखांजोब्बाय गथ'फ्रा गासिबो जाखांजोब्बाय आरोना न'खरनि इनिफ्राय दाना आं जानोसै आरोना लोगोफोर नायलांदो दिनैनि आंनि भिडिअखौ मा मामि सना ओंखाम जानो खबसे मबाइल नायनोनो पापाया थां लेंहरदों मानो बोराबखो कुन्दुलि जानोबा खनसे मबाइल नायनोनो मबाइल होरानिनो थां खनसे जानो सना आंनि जिउ मबाइल नायबाय थाना दे मा डिस्टार्ब खालामबावो
ओंखाम बाय बाय सबाइ ओंख्रि जा गोथावनो जानोसै बरिया जाथारदों कुन्दुलि फ्राय महानिम गोथाव ओरैजाय फै मानो इदि सार रानिया मानो फैब्रानो बोरामनानै थांदो थां बानलु सिब्र गोथाव Sabun cái thằng mình đúng mà ai ơi cứ khạc rồi ai ơi gì sao thằng bay cứ khạc dài hen này sao rồi à cứ khạc cái hồ dùng mà chắc phải chúng ta đây đồng nè sao vậy đấy mà bánh siêu sạch Mau đâm lại đừng mau gì mà gật hầu cái hang thực giả phản ứng mình là rất thà cứ thông mình lấy bên này ăn dừng rồi para 자나 돼 마 뭐하니 밀려 그 가재 Papa 좀 던질래? ăn không tập chưa? Không bên này nữa kìa. Thằng này thằng mami ở đằng thằng. Không được. Bám ra lại làm sao không tập được ăn rồi. Mami ạ. Aku pasti sana tanggal lagi, beda beda, sana beda. Bangga beda bagus tu saya namanya. Korea, kamu cak. Bye bye, mami, bye bye, Denung. Betul tak? Mau dendeng. Bạn xếp rồi. Sao là bạn luôn rồi? Ada pada ko sa.
goथाव जाथारदों सबाइ ओंख्रिजों स्लुब स्लुबनो दा गोखाखौ बारा जाया जाहैदों इमान गोखाखौ जानो हायो आंना फिसाजोआ बारा जाना दे सना हामा गथ' मानसिया बानलु सुर' salah Papa, khai cho ơi, đây là Papa, khai cho ơi. Keren nih kayak ada baju bor ya miramis nah betul ya ada baju kau tahu kuah baju apa coba yang siapa betul nang ya khi mà cha hơi thấy chả coba yang siapa cha này sẽ không bao giờ này cái là được rồi bài đi giải vậy hả coba yang siapa bisa sekarang bisa jawab bisa lihat ang betul mana bột ya hulu hula hết Baru sih Sa jam na hayan wakai isbang lanai kuno ore badi go satar nalai logo sam मोजां bai जानो ओंखाम खहाब सिगारो baru sih modomnya goथावथार बानलु सिब्रुनिया साखांबाय लोगोफोर बिराद बरिया गोथाव जाथारबाय हुलु हुला स्लिमनो सबाइ ओंख्रिजों कुन्दुलि फ्राइजों महानिम फ्राइजों ओरैबायदि गोथाव मोनखाबायहाय दिनै जा गोथाव टेस्टिथार जाबाय आं लोगोफोर इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरोना लोगोफोर इनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो भिडिअखौबो लाइक खालामनानै गालांदो इनिफ्राय जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामखानाय मा बुंनो आरोना बयनिसिमबो आंनि गोसोआव गोजोननाय थाबाय आरो बयनिसिमबो अननाय जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो इनिफ्राय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बाय लोगोफोर